आलिपुरदुवारनि जिल्लानि सिङावहाय थानाय नैबे जुगिजरा बर'बा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय दिनै सोनाब बंग दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबोखौ बिथांमोना फुंबिलिनि समनिफ्रायनो गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों बे समाव नुनो मोनदों। बे समाव नैबे हाबाफारिनि सोमोन्दै जायनाखि खुंफुं आफाद बै खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय आबुङैनो मिथिना लागोन। नोंथांमोनहा दिनै नैबे जायगायावहाय रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै मोनसे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? बैनिसिमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम जों वेस्ट बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागुनि साबायखर जासिहरग्रोबाय। दिनै जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ जों बयबो मिथिखागौ। जोङो बड' माहारि मानेखि जों रंजालि बैसागु फोरबो बे नङाबा जोङो बड'नि बैसागु फोरबो होननानै जों जेबो मोना। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो वेस्ट बेंगल स्टेट कमिटिनि बानजायनायाव दिनै जों बे जुगिजरा हालामावहाय जोङो बे रंजालि बैसागुखौ फालिनो होननानै जों आखायाव लादों। आरो बे जोङो जाफुंगासिनो रायजो राजानि अननायाव मदद होनायाव बे जाफुंनो थांगासिनो दङ। दा बे बेलायावहाय आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय, जायफोरा जाय जेरावखि थाया मानो साख्रि मावनायाव, बेबसा मावनायाव, फरायनायाव, स्कुलाव, कलेजाव, इउनिभारसिटियाव जेरावखि थाया मानो गावनि बड' हारिनि आंगो फोरबो बे बैसागु फोरबोखौ जाय जेरावखि थाया मानो बेयावनो थानानै फालिनायनि थाखाय गुरैयै खावलायो जों पश्चिम बंग स्टेट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। उन समावबो जोङो बे बैसागु फोरबोखौ मा रोखोमै गाजा गोमजायै रायजो राजा बयखौबो खौसेयै लानानै खुंफुंनो हायो बेनि थाखाय जों लाहार फाहार लागोन। आरो बे फैगौ बेजों लोगोसे जोंनि थांनाय माध्यमिक परिखा वेस्ट बेंगल बर्डनि जायफ्रा पास जानो हाबाय बिथांनिसिम जोङो वेस्ट बेंगल स्टेट कमिटिनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर, बेजों लोगोसे गावनि जौगाथायावहाय फरायनायनि आग बारायनायनि थाखाय जोङो साबायखर बावहोनो। नोंथांमोना नैबे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायाव माबाफोर उसुबिदाफोर जायो नामा? दा बे बेलायावहाय जोंनि माखासे थारमाने जोंनि बड' हालामनि बयनिबो गोसोआव बैसागु फोरबोखौ फालिनांगौ बा फालियो बे गासैबो जिनिसा गावनि साननायाव दंखायो। नाथाय जोंनि वेस्ट बेंगलाव दाबोनो जों आसाम स्टेट बायदि जों जानो हायाखैब्लाबो जोङो वेस्ट बेंगलाव जों नाजागासिनो दङ। आरो माखासे इसु फैयो, माबोरै होनबा सम होनो हाया, माखासेफ्रा दाबोनो खौसेथि जानो हायाखै, गावनि सांग्रांथि जिनिसावहाय दाबोनो चिन्ता चर्चा खालामनायावहाय दाबोनो एसे फासयना दं बायदि जों सानो। दा उन समाव जों आसा खालामो बिथांमोना बेफोरबायदि जिनिसावहाय जोंखौहाय हेफाजाब होगोन आरो बेखौ मिजिंथियो। आरो जों बे बैसागु फोरबोखौ वेस्ट बेंगलावबो आसाम स्टेट बायदिनो रमायना समायना गाजा गोमजायै जोङो उन समावबो फालिलांनो हागोन होननानै जों आसा फारियो रायजो राजानिसिम। नोंथांमोननि नैबे हाबाफारि खुंफुंनायाव आलासि महरै सोर सोर? जोंनि बे हाबाफारिखौहाय खुंफुंनायाव आलासि महरै जोङो जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद नि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी सारखौ मोननो हादों जोङो। बेजों लोगोसे गसाइगावनि जोङो जिरन बसुमतारी सार MLA बिथांखौबो जों मोननो हादों। बिथांमोना दिनैहाय गावनि बेसेन गोनां समखौ नागारनानैबाबो जोंनि वेस्ट बेंगलनि बड' हारिनि थाखाय दिनै नुजाफैनायावहाय बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो। हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे नोंथाङा बर' हारिनि गेजेराव माबाफोर मेसेज हरनो सानो नामा? जोङो बे खुंफुंनायजों लोगोसे जोङो दा जोंनिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे खोन्थालांखादों, जों बेखौ बयबो मिथिखायो। दान्दिसे सिगांसो जोंनि आलासि बेखेवगिरि आलासि जिरन सार बसुमतारी बिथाङा बुंलांखादों, थांनो हो खौसेथियानो थांनो आरो खौसेथि बे जिनिसानो जोंनि लक्ष्य होननानैहाय जों बयबो मिथिगौ। दा बेखौनो जोङो मा होनो जोंनि वेस्ट बेंगलनि बड'फोरनि सायाव जोङो बेखौनो मेसेज हरनो सानो जोंनि पश्चिम बंग दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानैहाय। मानो होनोब्ला जोङो खौसे जानांगौ। जोंनि गावनि धोरोमा
सोर मा धोरोम फालियो बेजों खोन्था गैया खारन जोंनि हारिनि बेलायावहाय जोङो ज' जानांगौ जोंनि फोरबोनि बेलायाव जों ज' जानांगौ बेखौहाय जोङो आरो बैजोंबो हेफाजाब होलायनांगौ बेखौहाय आङो साफ्रोमबो वेस्ट बेंगलनि रायजो राजानिसिम जोङो खावलायो फुंबिलिनिफ्राय मा हाबाफारि लादों जों बेनिफ्राय जोङो जोंनि जे बैसागु फोरबो बे फोरबोनि जों रंजानाय मुसुरनाय बे मोनसे मालाय हारिमु मोनसे बिदिन्थि लादों बे जोंनि बे गेवलां मेल जोबनाय लोगो लोगो जोङो बे हारिमु आरियाखौहाय जोङो बेखेवगोन जों फुंबिलि समाव जों फिरफिला बिर होदों बेजों लोगोसे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायावहाय जोङो बिबार बावदों गोजोननाय थाहैबाय अब्ला जोङो बिथांमोननि नैबे नैथि खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि सोमोन्दै आबुङैनो मिथिनो मोनबाय अब्ला दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय बे एसेयावनो थुंगेबाय भावा बै समाव सृष्टि जादोंमोन आरो बेनिफ्रायनो जोङो गावजों गाव अनलायनाया जों बहा दं बर' हारिया खौसे जानांगौ होननाया जोंनि गेजेराव रासिननिफ्राय रासिन गोसो गोरबोआव जायगा मोनदोंमोन आरो बै सोमावसारनाय समाव खालि आसामल' नङा आसामाव सोमावसारदोंबाबो जोंनि बेंगलाव थानाय जोंनि बर'फ्रा जोंनि मेसफ्रा जोंनि कसारिफ्रा जोबोद बिथांमोनहाबो खस्थ' सैनांदोंमोन बिथांखौ बरायनो लानाय मुस्रि आर'नाइ होनानै जों बरायना लानाय एक्स थुनलाइ नेहाथारि मिरु एबसु बिथांखौ आर'नाइ होनानै जों बरायना लानाय दिनै सोनाब बेंगल स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बे जगिजरा बे गामियाव दिनैनि बे समायना गेवलां फोथाराव खुंफुंनाय क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSC FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्री आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन